बिबारखौ गारनानै दिनै नांगोलनि माला गानबाय। बोथोरा सोलायबाय, जोङो बोथोरखौ जोङो सोलायनायखौ जों नुदों। जों बोथोरखौ जों गासैबो जों सोलायनांगौ, बेनिखाय जोंबो सोलायदों। बे फिल्डआव हाबनायनि गुबै थांखि? गुबै थांखि माने जोङो जिथु बिपिएफनि जिथु आदर्श, बेखौ जोङो सिगांनिफ्राय जों नुदों। आरो दायो बर्थमान जोंनो दायो बिटिसिआवहाय जे नेसनेल पार्टि जोंनो गोनांथि बर्थमान जाथ'वाखै। जोङो रिजनेल पार्टिखौ जोङो बांसिन जों सापर्ट होनांगौ, खारन जोङो जोंनि गांनाय उखैनायखौ जोङो रिजनेल पार्टिया सो डेभेलप खालामनो हायो। नुनो मोनदों भैरबकुन्द समस्थियाव सासे बारग' मन्त्रि, जाय बिथाङानो बिजाथि जागोन होननानै। बेखौ जों welcome खालामो आरो जोङो मोजां मोनो बेखौ। बिथाङा सिगांनिफ्रायनो बिदि डेभेलपमेन्टनि खामानि मावगासिनो दङ। बिथाङा 20 बोसोर जे जोंनि हमस्टिनि एमएलएजों लोगोसे मिनिस्टारबो जाबाय। बेनिखायनो जोङो बिथांखौ जोङो सिगांनिफ्रायनो जोङो बिथांखौ जों बाख्नायनांगोन। जोङो गुबुन जाथियाव गुबुन पार्टियाव जों थादोंमोनब्लाबो बिथाङा गासैखौबो जे बे गुबुन पार्टिनानो साना लाबाखौनो गासैखौबो समान नोजोर दोननांगोन। गोबां बर'फोरा बिजेपियाव दङ, बिथांजों थाफानाय माखासे बिजेपिनि बिथांमोनाबो फैनायनि लामायाव दङ। गोबां दङ, फैगोन। बिथांमोना समखौ नेबाय थादों आरो जे सम सफैबा गासैबो फैगोन।